लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दोंसे मोनसे जोबोद मोजां एडभार्टाइज नोंथांमोननो थाखाय लाबोना होफैनो आखायाव लानाय जादों। दा बेहाय नोंथांमोनहा नुनो मोन्दों ONGC स्कलारशिप फर ST आरो SC फोरनि थाखाय होनाय जायो बे स्कलारशिपखौ ONGC निफ्राय। दा बे स्कलारशिपआ SC निखौ आं बाहाय खिथाला, ST नि थाखायल' नोंथांमोननो आं बाहाय बुंनो आखायाव लानाय जादों जिहेतु जों ST हिसाबै। दा बेवहाय ST फोरनि थाखाय पार एनाम माने टटेल गासै 48,000 होनाय जायो मोनसे कर्सआव, कर्स जोबनायनि थाखाय। ओमफ्राय एनामा इयार मोनसेयावबो जानो हागौ। बेनिफ्राय सिजन 2019 आरो 20 नि दा 19-20 दा सोलिगासिनोखा। दा बे सिजननि थाखाय एप्लाइआ जागासिनो दङ। टटेल 1000 स्कलारशिपार जायफोर एप्लाइ खालामगोन बिथांमोना मोननो हागोन बेखौ। बाहाय जायफोर स्कलारशिप एप्लाइ खालामगोन बेनो मोनगोन बे नङा, एवार्ड सिस्टेम बियो। दा बे एवार्ड सिस्टेम हिसाबै बाहाय जोंनिया दङ फुरा नर्थ इस्टनि थाखाय, नर्थ इस्ट जनाव 200नि गेजेराव जों जायफोर सिलेक्सन जागोन बेफोर एवार्डखौ मोननो हानाय जागोन बे स्कलारशिपखौ। दा बेयाव फारि फारियै नोंथांमोना कन्डिसन दङ। कन्डिसना नुनो मोनगोन भारताव फरायबाय थानाय सासे फरायसा जानो नांगोन, स्टाडियिं इन इन्डिया। बेनिफ्राय दङ केन्डिडेट शुड बी स्टाडियिं इन MBBS। मा कर्स फरायनायफ्रा मोननो हागोन बेखौ। बे जाहैबाय MBBS, इन्जिनियारिं, MBA, ओमफ्राय मास्टार डिग्रि फरायनाय मायाव जिअ'लजि एबा जिअ'ग्राफियाव मास्टार डिग्रि फरायनाय जानांगोन होनदों। मा होनदों नायफिनबावबा MBBS इन्जिनियारिं लानाय आरो MBA फरायनाय आरो मास्टार डिग्रि मायाव जिअ'लजि एबा जिअ'ग्राफियाव। होमबा बेखिनिल', दस्राफ्रा बेनि बागै सोंनो गोनां गैला। बेखिनियाव जायफोर नोंथांमोना लादों बिथांमोना नायनो हागोन। नोंथांमोना लायाखै, नोंथांमोननि सोरबाफोर दंबा खोन्थाना होनो हानाय जागोन। कन्डिसन दंबावो बिथांमोनहा लाब्लानो जाया, नाथाय हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव बिथांमोना 60% मार्कसजों पास जानाय जानांगोन। बेनिफ्राय फंनैसो खोथा नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि मोजां नटिफिकेसनखौ गोदान मोनोबा थाबैनो नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैयो नेचार पाब्लिकेसना। बेनिखायनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो नटिफिकेसन बेलखौ थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नुनो मोन्दों कन्डिसन हाउ टु एप्लाइआव दङ। नोंथांमोनहा हाउ टु एप्लाइआव बेयो अफलाइन जागोन। नोंथांमोना फर्म लानांगोन, मोनसे गावसिनि अफिसियेल फर्म दङ। बे फर्मखौ नोंथांमोना नैबे वेबसाइट दङ, बे वेबसाइटआव नोंथांमोना हाबबानो जाबाय। बे वेबसाइटआ माबि www.ongcindia.com। बेवहाय नोंथांमोना हाबबा मोननो हागोन। बेनिफ्राय फर्मखौ डाउनलड खालामनानै लानानै सेन्ड हरनांगोन नोंथांमोनहा बाय पस्ट चिफ मेनेजार HR ONGC आसाम एसेट पस्ट अफिस नाजिरा 785685। बाहाय नोंथांमोना हरनांगोन। बेनिफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ खालामनाय, अर्डार साबमिसन खालामनाय। अर्डार साबमिसन खालामनाय माने मा, अफिसाव रिसिभ खालामनायनि लास्ट डेटसो बियो। अफिसाव रिसिभ खालामनायनि लास्ट डेटआ 15 सेप्तेम्बर 2019 बेखिनियाव जोबहैगोन। दा आथिखालाव सोलिगासिनो दङ। ओमफ्राय जुदि नोंथांमोनहा बेयाव आंनाव माखासे डिटेल्सफोर फरायनानै मोननो हानाय जायाखै, आं अदेबानि बेखौ बुंजोबनांगौबाबो गोब्राब। बेनिखायनो नोंथांमोननो डिसक्रिपसनाव बेनि अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननो होनाय जादों, लिंक। बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव हाबनानै अरिजिनेल एडभार्टाइजखौ डाउनलड खालामनानै मोजाङै नोंथांमोना फरायनानै लानानै एप्लाइ खालामबानो जाबाय। अब्ला लोगो नोंथांमोनहा दिनै मा बुंदों नोंथांमोनहा बुजिबाय जानो हागौ। जुदि नोंथांमोनहा बेनिफ्राय दासिमबो चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाब्लानो जाबाय। नटिफिकेसन बेल फैयो, नटिफिकेसन बेलखौबो थुनानै हो। डिसक्रिपसनाव हाब। नोंथांनि थाखाय दानि भिडिअआ साबजाथाव नङाबा गुबुन माबा मोनसे साबजाथाव भिडिअ नोंथाङा मोननोबो हागौ। एसेनोसै, गोजोन्थों।